खुलुमबाय, आं एन नार्जारी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, मैयानि खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादोंदि फैगौ 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होग्राफ्रा 1200 रां मासुल होनांगोनखौ सेबाया मोनसे फोसावबिलाइनि गेजेरजों मिथिहोनायखौ नुनो मोन्दों। जायफोर मेट्रिक आनजाद लिरगोन बिसोरो गोदान नियम बादियै 1200 रांखौ होनांगोन। बिनि गेजेरावनो जायफोरनि नखराव बोसोराव 2 लाख रांनिबो खम दोहोन आरजिनो हायो, बै नखरनि गथ'फ्रा 1200 रांखौ होनांनाय नङा होनना सेबाया बे गिदिर थांखि फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। आरो बे खेबाव गरिब नखरनि फरायसाफ्रा मोजां खाबुखौ मोनगोन होनना फोरमायदों सेबाया। बेजों लोगोसेनो प्रेक्टिकेल आनजाद गैयि फरायसाफ्रा गासै 1050 रांल' होनांगोन होनना सेबाया फोसावनायखौ मैयानि दिनाव मिथिनाय जादों। बे खोथाखौबो मिथिनाया गोनांदि फैगौ मेट्रिक आनजादखौ बे खेबाव OMR शीटनि हेफाजाबनि गेजेरजों खुंनो सेबाया सिगाङावनो थांखि लाखाबाय होनना मिथिनाय जादों। बेजों लोगोसे सेबाया बेखौबो मिथिहोबावदों दि जाय फरायसालिनि बिबानगिरि एबा खुंथायनि बिबानगिरिया बै रांखौ सेबानो गथायनांगोन होनना बे गोदान नियमखौ मिथिहोदों। नैथि खौरां, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाख लाख आइजोफोरनि थाखाय फोसावना होदों राङारि अनसुंथाइ। फैगौ 2 अक्ट'बरआ आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैगोनखौ मिथिनाय जादों। फैगौ 2 अक्ट'बराव आसामनि गासै 7 लाख आइजोफ्रा मोनगोन अरुण'दय आसनि आरो फैगौ बोसोराव गासै 8 लाख आइजोफ्रा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। रायजोनि गासै 35 लाख आइजोफ्रा बे अरुण'दय मुलाम्फाखौ मोननो हागोनखौ मिथिहोनाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दासिमबो जाय गरिब नखरनि आइजोफ्रा बे मुलाम्फाखौ मोनाखै, बिथांमोनाबो फैगौ 2 अक्ट'बरनि उननिफ्रायनो मोननो हागोनखौ मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरा 1400 रांखौ मोनफुंनो हागोन। बे आसनिनि गेजेरजों बे गोनां बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसे बे आसनिनि रांखौ बोसोरफ्रोमबो बारायबाय थागोन होननाबो बुंथिबावो आसामनि गिबि मन्थ्रिया। थामथि खौरां, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि VC लाइस्राम लादु सिंखौ बोखारागौमानि आबसुनि सोमावसारनाया थांबाय थागोन। आबसुनि दाबिखौ रायजो बेंगिरिया गनायाब्ला बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिखौ बन्द' खालामनो गोनां जागोन होनना बुङो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ। आबसुआ गाबोन बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि VC लादु सिंखौ मदद होग्रा 7 गोजौ थाखोनि मावफारिया बिथांमोननि मुसुखा सावगोन। गाहायै बिश्वरन्जन सामल, SK देब, BB बिश्व आरो लादु सिं मेहेर कान्ति चौधुरीनि मुसुखा सावगोन। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव गेनाखान्थिजों लोब्बा थानाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो गोबाव समनिफ्रायनो आबसुआ दाबि खालामनायखौ नुबोदों। 30 सेप्तेम्बर अक्ट'आवबो
बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिजों लोगोसे BTCनि गंफ्रोमबो जिल्लायाव VC लाइस्राम लादु सिंखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों आबसुआ धरना हाबाफारि लानायखौ मिथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।